नियाखबा बिनि हामजाक मानि मारि रिगनाय ताइ खतुं नि लगे लगे जों एवारनेस प्रग्राम जों दिनै माखायो पुइलाव जों थांगा साइसियाबारि भारत चौधरी बिसिनि प्राय 450 फेमिलि न रिगनाय ताइ 600 फेमिलि न रिगनाय बाय खतुं रजाखा किन्तु आरो बेलायखेनो खाना मानि कगंखा जों जखन पुइलाव रिगनाय रक बा तिनिनि एवारनेस प्रग्राम नि टीआर टीवी लोग जखन आरो बेरायतो नियो आजराव बीजेपी नि थेमरां खरकसा फायै जेबाबेखाय लाथा टुबुय फायै जेबा बुप्रा फायया चिनि हेजामारा साबजुनि चेयारमैन बरंमना परितु जेबरमा याकं क दुखुमांखा ते को एकजना खारका ते खरकसा काय बेलाखे बुजाखा का आबनि परे जों थाना जुगाजुग खायया थाना व जुगाजुग थाना बो फायया स्राबचानि परे न जों नुजावखा एकदम पूरा दा कलकमा तुबुय तिप्रामा थरनो तानि बोथार खिबायसिने नि फाइमारक आजरा सीआरपी बा चिनि एस्कट करि हिंगाखाय तिनि हयतो कतर पाति मुं पाति खामु हाइपानो चिनि कबांमा वारियासरक बरक बेलायखेनो दरजरमखा जों आइगिना साजाक बुलायनो तगलायनो ता थांदि के अमो कायसे बंनि पलिसि जदि आरो प्रग्राम ख्लारिमे आखाय बरक साने ए इकोनो खादे बरक प्रग्राम खायमालिया बं बरक करिखा हायरकनि अनेक किछु प्रभाकान्डा खायमु आबनि परे जों फायगा काटासराव आबंगा शरद चौधरी बिसि एकटा पार्ट दुइटा आरो वार्ड आबो पायै जों आरो बाहायनो अवेरनेस प्रग्राम आरो प्राय 250 जनानि ऊपर आबनि परे शरद चौधरी फायगा आरो तेबो बरक गोबां आरो बाहायनो प्राय 450 फेमिलि न जों अमा हायकेन जों बाखा आरो गोबांमा चिनि अग्रा साखरा रक एलाकानि जुबक रक आबो खनाना बागै बरक चिनि अवेरनेस प्रग्राम तामनि बागै जों तिनि अमा हायकै लामा तुई एलाकाव डेभलपमेन्ट खायना बागै आसे खाप्रमनाय दं एदि जे हापांबाय वाइ खतों चिनि ट्रेडिशनल न रखा खायना बागै चिनि कामुं सुमुं न रखा खायना बागै जों जेबाबे अमा हायकै जे जों बागै दंमोनि अब नुगै बीजेपी रक आतंकित एवं बरक स्रोङै दङ एवं बरक जेसेबां साइ दंथं जे बुसखांनि सालो एडिसि एलाकाव नरक जतन नुबायना जत जागावनो जेसेबां चिनि खगरि जेसेबां नरक केबनि सामने मांगप्लिन याकुंबाय कादुलै हरबाय सगै नंजक जेसेबां चिनि खग साइ दंदि जनगण नुगै दङ नंनि तामुं सामुं आबो जत या तिनि बीजेपी नि बिसिङाव जत वानजिनि कोनो मन्त्री एमएलए करै खरंनै बे खरकटाम तिब्रासा बाहायनो बीजेपी खायनायनि बिसिङाव ओ खरकटाम नि बिसिङ खरंनै बिसि लायकुगो बरनो बाद्रिखाखाय जतनो जानि जाटा शान्ति सम्प्रीति एलाकाव रखा खायनो बागै जाने बरक साइतो लागजा किन्तु अमर अंकाय बाहायकै साबाय बुलारिमान साबनकाय फल्स केस खलारिमान आबोमां बरं सालपति सुदु वालायनानै बुलारिनानै तगरिनानै किन्तु बरनो बुइ जतनो सिनबायखा वाना जांनाय क्रै जों थिनांगो ताव पाइथाखौ जों मेगलिबन अमंकाय काटलामारा गाना मेगलिबन बिसि और मिक्स और खाय मुन्दाबो दङ सावताल दङ उरां दङ गोबांमा और चिनि बरक दङ न चिनि और पाताबिल दङ बुटांबारि दङ तारपरे चिनि दलदलित दङ न अमा हायके गोबांमा नन एडिसिव जि दंनाय बरनो जों अमा हायके जों रिउइ दं थिनांगो बुबाग्रासाव जों तेबो गोबांखाय माने रिजांनाय तेबो काहामखाय जों केन्द्रनि डाइरेक्ट फान्ड तुबुय चिनि जे मानथाय सकथाय चिनि बरंनि लेखा फरा नतेबो डेभलपमेन्ट खायना बागै अ एलाकाव जों गोबांमा लामा बेयाव थांनाय नंनाय गोबांमा सिसि रुट रोजाखा एनबिसिसि रुट बो रोजाखा और ताबुक तामनाय बनाव एकलय बरक गोबांमा अबय मात्र जों साइतो याखाय केबो हायके रिमानिया अबंगा बुबाग्रानि साइतुमु थिनांगो चिनि 2024 नि 2 तारिख मार्च जों जे एकर्ड मानि सेंट्रल गभर्नमेंट बाय अ एकर्ड न जों जेबाबे पुरन खायनो बागै बेलायखानो जों साइतो लायजाक एवं केन्द्र सरकार और फै जेसेबां साबायतो मानिक साहा जोंनो कौरक बाय किन्तु एकटा कौनो परिष्कार रियाव पाइकरि अमचिनि मानथाय अब नों मारि नायनो 100 बोसोर परेबो जों आजायखायनाय अब प्रमाण दंगो जों जखन सिक्सिलु सानफ्रु अनेक बरक सब मानिया जों माने फुनुका जोंनि एसटी 17 तमनि कुरिखाय फुनुका
আঞ্চলিক দল ছাড়া কোনো রাজনৈতিক দল ক্ষমতা থাকমাইয়া 2018 ওরা শুধুমাত্র IPF তিনি বাগৈ বিজেপি ক্ষমতা ফাইও তাতাল কক সাকা ঠিক ন কিন্তু জনগণ সামনে যাগো তো মানে IPF তিনি যাগো কিন্তু বড় ঠকাই যাকা আপনি পরে 2021 जों ফুনুগরিকা একক ত্রিপুরা মতা 2023 जों ফুনুগরিকা অন্তত ত্রিপুরা হাসতে ত্রিপুরা রাজ্য নর্থ ইস্ট আঞ্চলিক একটা রাজনৈতিক দল একদম অর বড় গায় আসছে কম্পিটিশন দङ जों आ जायगायाव जों 13টা সিট जों তুই ফুনুকা जों বিরোধী দলनि নেতা আঙ্কা তিনি মন্ত্রী সভাও খরকসা মন্ত্রী সভাও यागार सिदे यागार दे नों सोंना हामजायाखै आरो नि कगबाया नि कगबाय जों अरव जों मन्त्रि सभा हाबिया नोंहाय बुका हासाखा तायख्रै नों मुंसा जिसिया नोंहाय बुका हासाखा तायख्रै नों तेबो कामखाय सायमाना दरकार नों सेगा सिया बुनो सोंदि तावने बागै अर एलायन्स सिंया एलायन्स ताम बुंदि एलायन्स म इलेक्शन आगेसे एलायन्स सिंले जों इलेक्शन परेसे नों केन्द्र सरकारनि निर्देश बायसि केन्द्र बीजेपी नि निर्देश बायसि ত্রিপুরা মতনनि नारो खरंनि नों मन्त्रि रिबले आबो चिनि छेदबा जोंनो काम नांगौनि जोंनो मारो आव मागै साधु साबधान आसे बाराबारिता खालायदि शान्ति जोंनायो बबाग्रानायो केबायता वालायथो बबाग्रानायो एलाका शान्ति तंखाय उन्नति बुंनाय बोसगां जों ताइबो सिमना एलाकायाव चिनि बरमनां मन्त्रि बिश्वके दुबाय अ एलाकानो ताइबो जों जाखायनो बागै जों समाय थांगाय हामबाय याको जास्ट फाइलाय द्रुपसिखौ बोरै रंनो जेबाबे रिफिका लामानि पर्यन्त रिफिका ब्रक কোনো এক খামিয়া থাইছবা जों सामाखै तामने बागै बहाय इंगाबा ब थानाय 8 तारिख জানুয়ারি गो हेजामारा जे बुलाय माने आबो सुरु व्यक्ति सुरु बिनि कारणे बुला बुजागो बिनि बरगयनो बुजागो सुरु हरनि 9 ता रगो सुहाग नङै पुलिस तामखाय दं आफ्रु पुलिस दङ सीआरपी दङ आफ्रु बन रमना दरकार दं माने गारि बिसिङाव ता मानजाक सुहाग मांसे मानजाकले बदांग नुया बरनो केस रखा बर काम खामनो केस रखा जों सेमेनो अब फल्स जों हारि सिमिस दंखौ जों जदिनो अराव जरै बर हाइके जलि लायखांखाय अर बर सामाहाय 5 मिनिट फान र तिगिना नांगिया जों जलिया बेसर तम आर अर थांगेन केस सकराव खायजाक दंगायाते जा पान्दा ब्रुम ब्रुम ना नागिरा ना सिनिबो गायसे सीमा दंमोन ना सीमा रेखा दं सिनिबो ओ सीमाने पारं खांखाय जों याखाय हाइसि तबे जों शान्त दङ ताबो शान्त दं दिनै चिनि जत कनभिनर जों सब जत इयर फोर्स चिनि ब्रिरंनि फोर्स ताबो तिनि खानान बिसिं जों जरि कोन किछु वानसुकां हामिया वानसुका जों खायमन जों खाया